गाव इन्जय लानो थाखायसो जोंखौ सिक्किमनिफ्राय थाब थिनहरदोंमोन बियो दासो बुजिनानै मोनजोब्बाय आङो ओम शान्ति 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 Kalau sana perang sebab lo itu sama tuh fin kep sabar lah sebab macam jauh bawaan ni mahal lah sana berdam ini friends and blogs ko start kalam bay ang ni saat sila kena jangan ada sana permai kalau sana perang sebab lo itu sama tuh fin kep sabar bawa sebab macam jauh bawaan ni mahal lah sana berdam ko ini blogs ko pura ni lang pura interesting kam no kosis kalang orang ada sana perso na lang way tadi ada video orang yang naik kayak orang naik minta kayak so jenis blogs ko ang start kalam bay आंनि फुंनि फुजा होनायनि फेरना सोनाबफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं मा देखायलांनो हायो आरो मा सावरायलांनो हायो नोंथांमोनजोंहाय साथि बाथि लगायखांबाय आरो माथो बिदि खानायखौ जायबो रुहरनानै थाबाय थाजायो नामा गोदाव सोरावनो आंना बिदि जायबो थानो हाया आङो हगारलायनानै हा साथि लागायनाय समाव खानाय हगारनांगौ नालाय हगारबाय एबारनालाय आरो माथो बिमा बुरै खामानियाव स्टार्ट जानोसैलाय नै आंना बिदिसो फ्राद फ्रिद सादो बाबानिसो माने सोनाफोर फुंनि खामानिया स्रां जाजोब्बाय नालाय गगाबो मोनथेरा गारामाया माबा बुथे बुथे मोनगासिनो दङ आरो गय जानानै नै थैसिगोन आं सिथर बेरजानानै दङ मोखां सायावथ' सायाव लाजाखाया बिनि सायाव खुगा सिङावनो बेरबाय नै सागासिनो दङ दाख्लै लोगो हरनाय गय जाबाय थादोंमोन न'आव थाङैखायनो गयफ्रानो लाबोनाय गैखाया ओमफ्राय लोगोआ हरदोंमोन नालाय गय गैया होननायखाय सफारि एसे बेखौ जानानै नै गुस्थिया सिथर बेरलायबाय सोनाफोर स' एनिवे सिथरफ्रालाय आरो माथो बेरो आरो हामलांफिनगोन ओमफ्राय सोनाफोर किचेनाव बारा खामानि गैया देखायनांगौ लागा सनो दिनैबो नर्माल संनाय मैया जाबाय सानसुनि मोनानि अमा बेदर बहा मोनजाबाय थानो स' दिनै मिरामिस जानोसै एसे नायलांबानो जाबाय आं बारा गैखाया देखायनांगौ लागा गैया स' नायलांबाय थादो बेनो सोनाफोर दिनैनि सानसुनि खाजाया आंना नै दालि ओंख्रि संगोन गाजर आलु गाजराबो दरनैल' टमेट'आबो थाइनैल' बेखौ चाटनि एवगोन आरो ना स' संना लागोनसै आङो ओंखामजों दालि खनसेनो बहायखाबाय आङो उन्दैफोर थानायावहाय बांसिन दालि संनांगौ जायो नङा होमबा आंना फिसाजोआ दालिजों ओंखाम जायो ओमफ्राय फिसालायाबो दालि खन'बा मोजां मोनो बाखि लाब्रा लुब्राबाथाय बिराद गाज्रि मोनफैयो आरो ना स्कुलनिफ्राय फैनानै स' दालियानो बांसिन संनाय जायो बाखि साइडआव जिखि थादोला आरो ना ओमफ्राय खुगा सानायखौबो आं अयथासार मोनथारबायसो नै थाथस रागा जोंलाय लांसिगोन बेखौ बेसे बोला देखायदों होननानै ना फेथे रायलायनायखौसो बांसिन साबाय नामाथाय बुस्थुआ है बाद दे नङा ओरैनोबो साखादों फेथे रायलायनायखौ नङा ओरैनोबो साखागासिनो फुङावथ' बांसिन सादोंमोन दासो रायलायबाय थानानै एसे खम जालांबावदों थाजिल' हाखांथारदोंमोन सोनाफोर सौफैबायानो बिथांमोनहाबो नै थुखैनानैसो लाग्रोनोसै आङो सान्दुङा दिनै मोजां दुंथारदोंना थुखैखांनानै एसे सान्दुङा बहायनानै दोनबाय आं सोनाफोर बेनिफ्राय स्पिडाव दालि ओंख्रि थाव सेरनो थाखाय साराय जाननानै लाखाबाय नै नङाबा दा जानाय नंला गथ'आ दा उखैबाथाय आरो जानो बिसिगोन ना बियो एफाजोंनो भाजिखौबो थाव सेरखाजों आरोना सोनाफोर एवनानै लाग्रोथारनोसै आङो फटाफट बिथाङा नामायबोबायानो नै उखैहांबाय जानो हागौ दालियाबो जाखासिगोन आरो ना गाव इन्जय लानो थाखायसो जोंखौ सिक्किमनिफ्राय थाब थिनहरदोंमोन बियो दासो बुजिनानै मोनजोब्बाय आङो होसो भिडिअ खालामनानै भिडिअ लाबोगोन आङो एबार आंजोंबो भिडिअ ओंखारनो बायो आरो मालायफोरजोंबो हायलाब जों गैला नालाय मालाय फरेनारफोरजों हायलाब फट' लागासिनो भिडिअ लागासिनो इन्जय खालामगासिनो दङ ओंखायनो जि रागा जोंदों आङो सनाफोर मैया मोनायाव रागा जोंहरदों आङो बोरायखौ बिदि जेबो नङा सनाफोर माने मा फरेनारफोरबो फैयो नालाय डिउटि गैयामोन जाहैदों डिउटि समावथ' बिदि फट' लालाबाया बिसोरो ओमफ्राय डिउटि गैयामोन नालाय स' लादों आरो मालाय ओमफ्राय जोंनोबो फट'खौ जि हरबाय फरेनारफोर फैदोंमोन नै बिसोरबो गुरुकुलाव फरायनायसो हिन्दी रायज्लायजोबो होननानै ओमफ्राय जिदिना आं थांदोंमोन हिदिना हिन्दी रायज्लायग्रा गैयामोनब्रा एकदम सिं सां माबा माबि रायज्लायनायसो ओमफ्राय आंथ' बेफोरखौ रोङाना एथ'बां मानि गुदि खिथा एसेल'सो रोंगोन आङो माबा माबि सोंफिनबाथ' एन्सार होनो हानाय नङा स' लाजिनाय गिनाया जोंनाव थाफायो नालाय स' बिनि थाखायनो आङो दाख्लै फरेनारफोरजों फट'खौनो खेबजानो मोनलायलायासै जेबो इम्परटेन्ट नङा अब्लाबो बोरैबा खेबजानो लुगैयोना लोगो मोनबाय थायाना बिसोरखौ नुबाय थायाना ओमफ्राय आंहा मोनासै आरो दाख्लै थांदोंबाबो नुनाया नुदोंमोन मेला ओमफ्राय मालाय बोरिया खेबजाबाय आरो गावहा स' फट'खौ हरबाय बे थामिलाव होनायानो सनाफोर जेबो इन्जय लायाखैहाय आंना बोरिया मालाय बायदि नंखाया जोंखौल'सो अनो आरो जोंखौ लानानै नेक्स्ट प्लेनिं बानायबावबायसो सनाफोर अबहाय लांगोन नेक्स्ट प्लेनिङा स' साक्सेसफुल जायोबा खिथाखादों आं नोंथांमोननो आंथ' आपडेट होलांबाय थाखायो डेलि ब्लग्स लाबोखायो सोनाफोरसो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट प्लेनिङा अबाव फुरा धमाकेदारसो दे सोनाफोर धमाकेदार प्लेनिं बानायगासिनो दङ बिथाङा र' फैसा एसे जमा खालामग्रोनो होन्दों आरो जोंनिबो स्कुल बन्द' जानांगोन ना सोनाफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारियैहाय
ओमफ्राय बे मैया नेक्स्ट प्लेलिंनि नामखौ बुंबाय आरोना आंना सिगाङाव बिदि जायगायाव लांगोन मा सिन्था खालामदों होनबाय नालाय ओमफ्राय ओरैबायदि जायगानि नाम लाबाय सनाफोर फेमास जायगा बाट आं नोंसोरनो बेखौ बुंथ'नो हानाय नङा मानो होनबा दाबो गावनि गोसोआवसो सानदों जोंजों रायलायदोंसो बियो बेनिफ्राय ओरैबायदि मिनिबाय जोङो बे जायगाखौ खोनानाय लोगो लोगो आरोना सार्च खालामनानै बेसे रायलायथारबाय आरोना आङो मा गाननांगौ मा जोमनांगौ एसे आंनि बुंनायावनो नोंथांमोना एसे बुजिखाबाय जानो हागौ जाय नायदों मा गाननांगौ मा जोमनांगौ जा रोनावलायबाय आरोना मैयाहाय मिनिनानै थैसै जोङो बे जायगायाव थांनोबाथ' पार्लारावसो एसे थांग्रोनांगोन होनलायनाय आरोना सनाफोर रायलांबाय थाबानो जाबाय गासै मोजां खालामनानै मिनियाबा भिडिअ कलिङाव मिनिहरलायलायाबानो जोंहा जेबो उफाय गैया नङा होमबा अबावथो लोगो मोनबाय थायो दाख्लै बोरैबा खाफालाव खिला हरनायखायसो आं थांनानै लोगो हमहैनो हादों नङाबाथ' बिदिबो मालाबाबो लोगो हमहैफेरा गाव बिदिनो 5 मास 6 मासनि उनाव सुटि फैबाल'सो लोगो मोननाय सनाफोर जोंना स' जों हासि मोजां बिदि खालामो आरोना ओमफ्राय गोसोफ्रावथ' बहुत प्लेनिं बानायो बाट माखासेया जाफुंसारा फ्रायानो जोंना जाफुङा अबेबा थांनायनि प्लेनिङाथ' जाखाया बांसिनानो बेनिफ्राय दाख्लैल'सो जों थांदों बेनिफ्राय नेक्स्ट प्लेनिं बानायदों बिथाङा फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनोथ' बयबो लुबैयो बाट मा खालामनो जाफुंसारजोबा नङा होमबा स' प्लेनिङा बानायदों प्लेनिं बानायनायनि जेबो गाज्रि नङा जाफुंसारहोनो नाजानांगोनसो जोङो ओमफ्राय माने आं सानो जिबनावहाय नों मखा मोन्दोंबा जायगाफोरखौ नायनानै लानांगौ आरोना बाखि जानाय लोंनाय अमा बेदर जानाय जौ लोंनायाथ' सोलिबाय थाखागोन स' माने जायगाफोरखौ नायनानै लानो हानांगौ नायथाव जायगा जायखौ नायनो थाखाय बानायदों मानसिफोरा जेराव बेरायहैयो बेफोरबायदि एसे एनै जायगाफोराव थांनो हायोबा मोजां आरो हानायफोरनि थाखाय हायैफोराथ' आरो माथो ज' खाथि खालायावनो पिकनिक दुब्लिबारियाव ना मा होनो सनाफोर ओमफ्राय सनाफोर बे गाव मेनसन खालामनाय जायगायाव लाङोबाथाय ना आं भिडिअआवनो गुगुरुब खुलुमथारगोन आरोना बिथांखौहाय मैया बुंखाबाय आङो बेयाव लांबाथाय सना नोंखौ एकदम गुगुरुब खुलुमथारगोन आं भिडिअआवनो बयनिबो सिगाङावनो होनखाबाय आङो स' खुलुमगोनबो आङो बे जायगायाव लांबाथाय बिराद इम्परटेन्ट माने जों खोनायोल' जायगाखौ थांनो मोनाखै स' जुदि लाङोबा आंखौ गुगुरुब खुलुमगोन आं सनाफोर जुदि आं उनावहाय अबेबा भिडिअआव गुगुरुब खुलुमनाय नोंथांमोना नुदों अब्ला सानदो बे जायगाखौनो बिथाङा मेनसन खालामदोंमोन स' नेनानै थादो सनाफोर आंबो नेनानै थानोसै आरोना सनाफोर प्लेनिङा जाफुङो ना जाफुङा स' जाफुंहोगोन होनदों गावथ' नोंथारगौ होनदों नेनानै थानोसै आंबो बेसेबां सैथ' माला जाफुङो बेसेबां गोबावनि उनाव ना मा होनो सनाफोर जेबो राहा गैया आंहा नेनानै थानायनि अनगायै आरोना खबथब नेबाय थानांसिगोन बेबायदिनो भाजियाबो मोननोसै सनाफोर ओमफ्राय नै फिसाजोआ ओंखाम उखैथारबाय जाहैदों माम होनलायथारबाय दादा सोनोखौ मानो लाबोखो नोंलाय आंनि डिउटि आरोना सनाफोर सासे बिमानि डिउटि फिसाया दाबसेयाव डिउटि आंहा बेयाव डिउटि फिसा फिसौ फोरोंनाय मोजाङै सोलिलांनाय ना मा होनो सोनाफोर बेनिफ्राय फिसाया अबेबाफोर बेरायनो लिंहरबा बेरायनो थांनाय ओमफ्राय फिसाया फैबा मोसानाय रंजानाय आंहा आं डिउटिखौ मोजाङै मावलांसै ना मा होनो सोनाफोर गाव गावबागाव डिउटि मोजाङैनो मावलांनांगौहाय नो थांफुंल' जानो नाङा मानसिया नङा होनदों दौनानै लागोनसै आङो ओंखाम जाहोखांनानै ओमफ्राय नै साथा लानानै बेरायनांगौ जाहैबाय आंहा ओरैबायदि जारला गथ' जोलैफोरजोंबाथाय मा जानो आनलिमिटेड खामानि आरोना बिमाफोरना माने बुंस'नो हाया मा डिमान्ड गथ'फोरनि फुरथियानो लाजाया गावहा ओमफ्राय बिमाया ओंखाम उखैलायलांबाय ओमफ्राय बाबा जेने थेने उन्दुलांबाय फिसाजोआबो ओमफ्राय ओरैबायदि ओंखाम उखैबाय सनाफोर बिमा बुरैयाबो स' जानानै लागोनसै नै सियारावथ' जोंना न' सिङाव थानो मोनखाया नालाय उन्दैनि जुनैनो बाहेरायाव गोजासो स' जानानै लानोसैबो आरोना सनाफोरनो जानायावथ' बेनोसै दहायनो देखायखादों आङो ओमफ्राय नैबे टमेट' बाथोनाव ना गोरान होदेरदों आरोना ओमफ्राय पापर जानोसै आं सनाफोर भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो सनाफोर ओंखाम जानाय मिरामिससो हाखा हुखा जानानै देखायनोबो दिनै बेदर गैया आरोना बेखौनो जानोसै आं आरामसे सान्थिनो ओमफ्राय सोरबाफोर गोजोन नायलांनो फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय सनाफोर लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो मोजां मोनाखैबाथ' माथो खालामनो डिसलाइकखौ मारिनानै गालांबानो जाबाय बाट कमेन्ट होलांबानो जाबाय स' सनाफोर ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै गालां सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामदोंमोन ना स' थेंक इउ स' माच भिडिअखौ गोलाव खालामला आरोना आङो बारा फां फुं बखिबाय थाबा बरिं मोनगोन ना स' थेंक इउ स' माच